हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव दिनै आरो शिब प्रमद लाहानियाव जोङो थांगोन लांदां गारिजों थांगोन आरो खाथि नालाय थाबायना थांबाय थालाय बिदिनो थांनोसै गारियाव गाखोबाय जोङो लामायाव थांनाय जोङो सिबलानाव थांगोन थान्दा लोङोनो ओइनो मायाया दा मिथिथ'वा जोंनो मा मा जाहैयो मा लोंहैयो दे दाथ' जों जाखांबाय केसारिदो ओमफ्राय दिंखियादो मा जादोंमोनलै अमा बेदर दाउ आंथ' अमासो जाखायो अमा जादों ए मालायनि दाउसो जायो नैया जों थांगासिनो नै सलायबाय बार नोंसोरबो नायलांबाय थादो दायो नुगोन सिख्लाफोरा नै सारलानि न' मोनबाय प्रमद सारलानि न'आ आलाय दे हो बाथरुम ओइ नै माबे ए माबायदि नांदो दा हाबैनानै माबायदि मोनगोन दा एसे हाबैनोसै जोङो दा जों हाबैनोसै मोसागासिनो नै सारलानि न'आ आं फार्स्ट टाइम रंजालि बैसागु प्रग्राम गादों आरो बेंगलावहाय बेबायदि बैसागुनि प्रग्राम जाया आरो बेवहाय आङो जोंनि सारनि गोसोखांनायावहाय बाव थुफैनो मोनदों आरो बे आंनि फार्स्ट टाइम बैसागु प्रग्राम बे गोबाव समनि थाखाय आंनि गोसोआव थाबाय थागोन जे सारनि अननायाव आं बे थुफैनो हादों बिथांफोरनि गेजेराव तो आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै बिथांफोरजों लोगोसे बे रंजालि बैसागुआवहाय रंजाफानायनि थाखाय बे समखौ आं मोनबाय आं बेंगलनिफ्राय साताली होननाय गामिनिफ्राय आं मिथिया बिथांफोरा मिथिगौना मिथिया बे जायगाखौ गांसे आरनायजों बरायना लानो थाखाय खावलायबाय जरदार हासापुरि प्लिज
थांनोसै जोङो थांनो ओंखारबाय जों मोसाखांबाय दा जों थांनो ओंखारबाय मा होनो जोङो जेबो जादियासै जोङो जाना थांखानायखाय जि जानो दोनखाजोबोमोन ना बेदर ओंखाम गासिबो दोङोमोन जोङो दा थांनोसै गुवाहाटियावबो प्रग्राम दोङो ना नै थांनो ओंखारलायबाय जोङो लांदां गारियाव गाखोलायनोसै आइसक्रिम दङ दखान जानि र' अमा गारि नै मोसाखांलायबाय जोङो गोलोमदै सारलाना मोसाखांबाय प्रमद सारलानायाव ओमफ्राय ओइनि आदाया लांदां गारियाव गाखोबाय जोंनिया गारिया गंसेनो ओमफ्राय दोननानै आरो फैफिनगोन ओमफ्राय आरो जोंखौ लांफैगोन बारा गोजान नङाना खाथियावनो दे फट' लास्रोयनो बैसागुनि आर'नाइ गोदानदो ओइथिं फांसन सोलिगासिनो प्रमद सारलानि न'आव नै आर'नाइया मान मोनबोनाय जोंनि ग्रुपनि मोसानायफोरा लानानै फट' साफायनानै नायलायलायबाय भिडिअबो खालामबाय फट' साफायनानै प्रमद सारलानि होमबालाय नोंसो नां दाउबो थानाया नै दाउबो थानाय जायगा मोनसिगोन नै तामान दाउबो दङ नै गुफुर बयलार खिनो माबायानो सुनै जाजोब्बाय बोरैबा मोनामखादों नै थांलायनोसै आरो गुवाहाटियाव सानसारियाव प्रग्रामाव दिनै मोनथाम गाबाय गुवाहाटियाव सफैलायबाय जोङो गुदुं मुस्रि फुंनिफ्राय न'आव थानो मोनाखै मोनथाम जागा गिदिंबाय नै दा गुवाहाटियाव मोसागासिनो दा थांलायनोसै दहायफोर मोसानाया माबासोमोन आरो बैसागुनि ओमफ्राय दा नैयाव बागुरुम्बासो मोसादों आरो बागुरुम्बासो मोसानो ओमफ्राय दा थांनोसै थांगासिनो दा गारियाव गाखोहैनोसै